Deh, gile. Di. Hey everyone, Ulubari and welcome back to my channel. लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लाबाय ओमफ्राय दायो जोङो बाबु आं आनै उलुबारियावहाय आलासि जानो नागिरदों आरो लोगोफोर उलुबारियाव आलासि जाहैनायनि मेन खारनानो जाहैबाय जे बिराद गोबावनि उनावसो आङो आलासि जानो फैनाय जायो नालाय दा सामार भेकेसननि ब्रेक दङ जिहेतु ओंखायनो आङो आयंमोनखौ नायनो थाखाय दायो थांगासिनो आरो प्लास आबैखौबो नायगोन बेबायदिनो जाथि खुरमानावहाय हाबनानै फैजोबगोन आरो अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्रायनो लोगोफोरा आं आयंमोनाव सहैनानै जिरायनाय मानाय भिडिअफोरखौहाय लायासै आरो जोङो दसे जिरायबाय आयंमोनाव साहा लोंखांबाय ओमफ्राय आबैखौ नायनो फैबाय आरो स' फाइनालि नै आबैखौहाय नुफैबाय नायफैबाय बेनो आबैया नायदो ओमफ्राय आयं थांफादों जोंहा आबैमोननिफ्राय मोनसे न'खराव थांगोन बेबो जाहैबाय आयं दा बेनिफ्राय जोङो डाइरेक्ट आयंमोननि न'आव थांसिगोन आरो अब्ला नायलांदो लोगोफोर सलायलाय सिबिया दे फराय Ya harsing bumbum Grillkone bumbum gasnya Mai tanggal Aku selain Di Tar belai Dari bumbum ba Bumba Halabai Ayo kakak bongsi sih baik Paigen Saya pakai lagi guys nih Iya Hampir itu nama iya Elbin ultas जाबाय ओमफ्राय Papa लाय आयाव आं मोजाङै Papa tadi kan ini Papa Uy Nah, saya tinjau Membalap Mau like video apa? Mau kan ya? Kaget kan mana? Mana? Topi kedan. Ya. Wah. Helmet. Nah. Helmet dapat. Daripada video kolam sih. Daripada. Pilih satu deh.
लोगोफोर जों आयंमोननिफ्राय जाखांनानै फैबाय आरो आनैमोनाव थांफिनसिगोन दावराइबारियावहाय ओमफ्राय नै रतन दादाजों राजदेबजों जोंखौ दोनहोफैदों गारिसिम आरो टट'सिम। अब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानो।